Hello everyone, welcome back to my channel. Right, आङो हाबायाव थांनो खालायबाय आरोना गोजोनफुरियाव दा लोगोफोरा दाखालि हिन्जाव गोदानखौ ओंखाम जाहा फैनायखौ आङो माने भिडिअ लानो हास्लाबाखै आरोना बारा ओंखायनो नैबेनि भिडिअजोंनो आङो होजाबखानोसै आरो होमबा नायलांदो आंनि भिडिअखौ लोगोफोर अननानै साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय सापर्ट खालामना होबानो जाबाय आरोना थांगोन ना मानो थाङा जानो थांखायो जालाय सिखानो हाया बे खिन्थु सिखानो हाया जों माबा नायलायनो महर बैसो जिरायदो दे मबाइलाव माबायाव टिभियाव जोनाय बै नायनो थांना हाबाय ना मा लादों गथ'खौ मादि मोनदों जेबो मोनाखै ए गोथाव मोनदों ओंखाम गोथाव माबासो मोजां मोनखायो होनना उन्दैनिफ्राय जानो खालामनायखौ बेनोमोन आरोना लोगोफोर मेम'रि थाथोंसै आरो देनां नायफिननो गोसोखांबा ओमफ्राय नै लोगोफोरजोंथ' दा हाबायाव थांनो ओंखारगासिनो नालाय ओमफ्राय थाबायगासिनो आरो आङो नै आंना बिबारा बारजोब्बाय जोंना नै न' खाथियावबो हाबा दंमोन आरोना ओमफ्राय नै लामाजों थाबायलांगासिनो जोङो थांगासिनो हाबायाव नै मोनफैबाय आरोना नै जोङो लोगोफोर हाबायावहाय ओमफ्राय दा नायनि हिन्जाव गोदानखौ माबायदि देलायदों हिन्जाव गोदानाथ' ओरैनोथ' बिराद सिम्पोलैनो थायो दा नायनि आरोना हिन्जाव गोदानाव माबायदि नुदों नै जोंना हिन्जाव गोदाना ओरैबायदि मावथि आरोना गावनो नै मा बोथ्रोदगासिनो दस्रा रावबो बोथ्रोदलायनाङा आरोना जि माबा माबि खालायगासिनो समायसो गारदों मा खालामनानै ओंखाम जाबोलाय हबायसो ओंखाम जाबोदों आं जानो फैनो ओंखाम जानो दहायनो ओंखाम जानो लिंहरबाय आङो बेफोरबायदिसो फैनांगौ ओमफ्राय जोङो नै हिन्जाव गोदानजोंहाय एसे फट' लाबाय आरोना हिन्जाव गोदानफोरजोंथ' फट' लाखायो नालाय बयबो ओंखायनो जोंबो एसे लाबाय आरो ओंखाम जानो फैबाय नै जों ओमफ्राय मा होनबावनो लोगोफोर नोंसोरथ' मिथिखाबायानो ना सबसमाय मिरामिसल' गोग्लैयो होननानै ओंखायनो दिनैबो समबार नालाय दिनैबो नै मिरामिस जालायबाय आरोना जानोसै बेखौनो गोथावै लोगोफोर नै हिन्जाव गोदानखौहाय माने न' सिङाव सफैबाय आरो हौवा गोदान लागोआ देलायहोसिगोन दा लामायाबो गोजान नालाय ओरैनोथ' दा टाइमा 4:30 जाबाय खोमा बेलासिनि ओमफ्राय लामा गोजान बिसोरो हौवा गोदाना माने बाक्सा सिमलानिसो ओमफ्राय लामा गोजान नालाय 4 घन्टासो लायो खोमा आरोना ओंखायनो बिसोरो थाब लांगोन होननानै थाब देलायहोनो नागिरबाय आरो Pipi nomor di bawah. दाहायमानि थांनो नांसिगोन गारि
नै ओमफ्राय लोगोफोर बिसनिथिंजायना मोनसे नियम दंनो आरोना माने गावसोर बे गय फिथाइ लाबोनायखौहाय बे दालायखौहाय माने बोखालायनांगौनो माने ओरै हिन्जाव गोदान लागो फारसेथिं हमगोन हौवा गोदान लागो फारसेथिं हमगोन आरोना ओमफ्राय बोनानै जायनिथिं बांसिन थाङो बेना मोजां खोमा ना मारैथाय आंबो मोनथिजोबा जिखुनु नियम दं जाहैदों आरोना दा नायलांदो लोगोफोरनि बिसोरो बोरनो नागिरदों आरो ओमफ्राय नालेंखर फिथाइखौबो फारफा फारफा माने थाइनैखौ खाजाबनानै फारफा फारफा हमनानै बोगोन जाहैदों आरोना नियम जाहैदों आरो बिसनि हिन्जाव गोदाना न'नि मन्दिराव खुलुमहैदों आरोना माने दा बे न'खरनिफ्राय ओंखारलांसिगोन नालाय बियो ओंखायनो न'नि मन्दिराव सनमान लाहैग्रोबाय आरो नै ओमफ्राय मालफ्रा आरो हाबानिया आबैया गिफ्ट हरनायफोर हिन्जाव गोदान हौवा गोदान बिसोरो नै हजोंनि बैराथिफोर हौवा गोदान लागोनि बैराथिफोर आरो
मानसिफ्रा नै बयबो लामायाव थानानै नाहरजोब्बाय हिन्जाव गोदानखौ गारियाव दिखोहैबाय नालाय थांसिगोन ओंखायनो लामायाव ओंखारबोनानै नायफैबाय आरो आंबो नाहरफैबाय